गारनांगोन ना इखो गाइस नायबावनो हागोन नै दैया नैखिनियावबो माबोरै बुंफबना दं नै वाव दा जों गुसेंग्रा हमनो फैदोंमोन नै गुसेंग्राखौ मोनबाय मासे नै बथलसे आरो नै आखायाव बथलसे दंबावो नायनो हागोन दैया माबोरैहाय बिराद गेदेर दै जादों नाय नायनो हागोन माबोरै जादों दैया नैखिनियावबो नायनो हागोन नैखिजा पुरा लोमसावजोब्बाय जोंखिजानो बेरायनो फैबाय थायोमोन दलङा बै नुहरनायानो दलङानो गैया दा इखो माबोरै बारलांनो हागोन इखो सिन्था खालामबाय दं नै दा औवानि जेनला नुहरदोंना बेनो दलङा मार गेदेर दैबाना जादों नायनो हागोन लोमसावजोब्बाय दा इखो बारलांनो हानाया बहुद प्रब्लेम जासिगोन जोंना वाटार फ्लड गाइस वाटार फ्लड नायनो हागोन माबोरै बैनो गेटा पुरा लोमसावजोबदो दैया दा इखो बारलांनो हानायासो प्रब्लेम जासिगोन ना लामाया जोंना नैखिजा नङा लामाया नैखिजा जागोन जोंना नैखिजासो थांनांगोन जोङो माने थ' गाइस नै दा दै बाना जादों बिराद नै नाय वाव एकदम अखाबो हादों ना गुरबाय दं ओरैहाय पुरा लोमसावजोब्बाय दैया ओइखिना ओरैहाय पुरा लोमसावजोबदो दैया ओइ नै दाबो जोमैया गोसोम गोसोम दाखा दाखायनो दं आरो दा हराव अखा हाबावबाथाय बिराद लोमबावगोन नायनो हागोन माबायदि दैया ओइ नै बन हमगासिनो मानसिफोर बन हमगासिनो इयाव नायनो हागोन माबोरैहाय ओरैहायबो लोमदो सोरगिदिं लोमजोबनाय दा जों गेजेराव दं Guys, this is Devana. Siapa ini? Tunggu aku jorong kayu. Kalah sisi siapa dia tadi? Ayo kon nabi. Derakan ni. Derakan. दा बारलांनोसै इमान गेदेर दैखौ बारलांनांदो दा